हाय लोगोफोर दिनै आं नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। दिनै जोंहा गहपुरावनो दं आरोना दिनै लास्ट डे न'आव थांसिगोन दिनै दाहाय ओंखाम जाखांनानै थांगोन आरोना जोङो ओमफ्राय दा बिबार दंनो आरो बिसानाव फुल नायनो फैदों जोङो माखौ लानाय जायो दा नायलांबाय थादो लोगोफोर। नै मानसिफ्रा बिदिजोब आरोना बे जराव लागायोमोन डेट फैदो आजा गेट कामिनी है जास्मिन कामिनी कामिनी मोदोमो ओ सन बडासिक आपने आबिले बहुत पाबो कामिनी बिराद गोथाव मोदोमो नै बेयो लोगोफोर गेट बायदि ओरै बाननानै दोनलायलायदो गेट बायदि बानायनो नै बेबो मा औवासोना बेयो नायलाय औवा माबा हेड औवा हेड नै जि मोजां बानायनानै दोनदों नै व्हाइट ग्रीन जागोन आरो गिदिर जागोन मोजां दुलुलुट हानानै दोनदों थार जायगायाव बहुत स्टाइल दं बिराद स्टाइल হয় ভাল হয় চাবলৈ দুপা ভাল লাগে এইটো গ্রিন টু প্লেন एलाय नै बे फुलानोब्रा बैयाव जों थुखा थुखा नुदों होननायालाय बेला 4 मिनिट दंबा लानांगौहाय बेखौ 4 मिनिट एरु লৈ যাব এতিয়া ডাল লৈ দিম হ্যাঁ ডাল হৈ দিম र লৈ যাব ডাল কেইটা मोजां नुथारदों गिदिर गिदिरथार এইটো আহি আছে ডালে হয় बेखौ लांनांगौ ओमफ्राय नै बियो सिजन मोजां मोजां प्लास्टिक निसिना दांनायलाय बाजै बिहा এইটো মাত্র তলত পানী দিব লাগে এটা বাৰিষা আছে না আদ্য আৰু আহিব मोजांथार টাবটো লগাব পাৰিম না 12 মাহ লিখে ओइ जाय सिङाव दंबावो ওকৰা प्लास्टिक बारि सिनायलाय পানী যিমান দিলে বি গলি না যায় सिनायनाय नङा বেলেগ ফুলটো गुटी হয় ना হয় बिराद मोजांहाय नै बे फुला लोगोफोर मा नाम होनदों बिनि नामखौ मा प्लास्टिक बेबार प्लास्टिक बेबारनि प्लास्टिक बेबार बिबारा प्लास्टिक बायदि गोरानो মানে এনেকা চলে যে স্রাव স্রাव होनलायलायो ফ্রেশ হয় ইমান হেৰি নহয় আৰু পানীটো ওপৰত গিৰিলে বি মানে বস্তুটো নষ্ট নকৰে বেলেগ ফুল হলে তো গলি যাব ৰেনো গলে এইটো অৰ্কিড আছে চাইলক কোকো कोपो फुलो बेलेग बेलेग इতিয়া बेलेग अर्किड नै एलाय नै कप'आ जोंनाव बै पार्पल बायदियाल' दङ गुफुरहाङा गोमो बारनाय नुदों बैजे थांनायाव बे रजनी गन्थाया मोजांथार नै बियो थान्दा जायगायाव जायाहाय मा गरम जाया गरम दिनाव जाया जाहानाव थानाया गाहाय जारेसो बेलेग कालार आरो खारासिन बेनिफ्राय आं बागाव गायदोंमोन थान्दा जायगायाव बांसिन मोजां जायो इयर को दा हरनो हेरना फुलदो নহয় নহয় ফুলটো সেম এনেকা থাকিব नै बेफोर कप' फुल जोबनो आरोना लोगोफोर बेलेग बेलेग कालारनि दङनो बेयाव এইটো আকৌ আহিব ইয়া इग्लाको सब फुल आइ যাব ना बे दियासो मोजांथार प्लास्टिक बायदि नांगौ नैबे एन्थ'रियाम ना मा होनो बिबार होबाय 10টা रोदायानो थांहोबनाबो बोखावना बिनिया दाना गुफुरनि दं दाम लाथारो बिदि फुला नों बेवाया 400 लाबोदों बिदिनो लायो गासिबो कप'जोब हनै बियो মই নিজে বনাই কাৰণে 70 টকা আৰু বেলেগ বিলাক 120 30 বেছে ইমান না খালি এই প্লাষ্টিকটো দাম হয় এইটো কোনটো এইটো প্লাষ্টিকটো এইটো প্লাষ্টিক এইটো बिलायानो बिबार जायोना बियो बिलायानो गोजा जाद पुरा लाले लाले जानाबो दङ मोनथाम मोनब्रैसो এইটো बे दाबायदि समाव गोजा जायो आरोना पुरा लाल आंबो लाबोदोंमोन गैला बायसो माबाबाय नोंसानाव नुनानै लाबोदोंमोन आंबो हाथायनिफ्राय बायनानै पिंक दं ऑरेंज कलर दं अरेन्जफोरखौ लानांगोन येल' येव रंग दं ऑरेंज पिंक दं গোলপীয়া এইটো ফুলটো একেটা হয় বাচ্চা যদি কিবা হয় না গুটিটো ধুনিয়াকে ৰাখিব বহুত দাম 800 টকা পেকেট গুটিটি হৈ যায় না কাটি দিয়কচোন আছে ইয়াতে আছে লৈ যাব পাৰি तू न जाम इखौ लांखुला गारियाव जि जोम बिराद दिगदार लानो दिगदार जागोन मानिखौ लासै एसे खाराखौ लालै गोमोखौबो ला मिलायना ला बै नै गुफुर दङ नै गुफुर नै बेखौ ला बै बिबारखौसो नुवाखै आं बै आं बेखौ लानो मोनथाम जाद लादो
बेबो गोमोखा बेबो एसे गोमो बायदि जों लाबाय बे गुफुरखौ लानोसै गुफुर बायदिखौ मालाय इखौ लाबाय इखौ लानोसै ओमफ्राय मोनसे इखौ दोनफिननानै बारा डिसकालार खालामनाङालै इखौ लाबाय ओमफ्राय इखौ मोनसे पिंक नैबे मोननैखौ लाबाय जोंहा लोगोफोर ओमफ्राय आरो कप' फुल नायबावनो नागिरदों ओमफ्राय नैबेनि फुलखौ लाबाय नोंबो फैबाय এতিয়াতো ফুল নাই চাগে নাই নাই আৰু এতিয়া নুফুলে আহাৰ খাওনত ফুলিবই ইয়াৰ চিজনটো যেনিবা বহাগত হয় এইটো আহিলে আৰু এইটো আপোনাৰ আহাৰত হ'ব আহাৰ খাওনত হয় 3.5 ফুট মান হয় এইটো আপোনাৰ বেঙুনীয়া কালাৰ এইটো বেঙুনীয়া কালাৰ এইটো 3.5 ফুট এইটো আপোনাৰ এইটো অকণ বেলেগ হালকা বেঙুনীয়া হ'ব আকাশী অকণ হালকা হ'ব এইটো আপোনাৰ এইটো 3.5 ফুট 4 ফুট হয় হয় এইবিলাক লোকেল কালাৰ এইটো লোকেল এইটো কপৌ ফুল কালাৰ মা কালাৰ এইবিলাক লোকেল এইটো কি খালি হাইব্রিড ভিতৰত এইটো বি লিলি হয় কালাৰ লিলি এইটো অকমান ফেসাস লিখাব ইয়াত আছে কিবা এইটো ফুলটো এনেকা হ'ব সৰুকে itu itu boba type na olop lal na gulapia ni olop অকমান গুলপীয়া ইমান গুলপীয়া নহয় नै आदामोनहा बेखौ लाबाय दा बेखौनो लानोसै नामा এটা আপোনাৰ 4.5 হ'ল गाहाय हायदोखौनो लानोसै ओमफ्राय जोंना नैबे कामिनिनो बेनि नामा कामिनि मोदोमो बिबारा मोजां ओमफ्राय नैबे दा बै गेटखौ लाब्रा बिदि बानायना होनानै लाखानायखासो बैखौ ओमफ्राय नैबेखौ गिफ्ट हरबाय आरोना जोंनो गोजाननिफ्राय फैनायखाय थ' द' रानि नै बिबारा सिरिगोन नै थिङा सौदावगोन हा टिकेट बानायनो हायो जाबायना जोंना थ' द' नै दावदै फुल माबाजों गुफुरजों पार्पलजोंखा बियो खेबसेनो मोननै जातनि बारो मोजांथार नै लानानै फैबाय जोंहा नै लोगोफोर जोंहा दिनै थांसिगोन दहाय गार्डेनाव नार्सारियाव फुल लानानै फैखांबाय जोङो ओमफ्राय दा नै ओंखामबो जाखांबाय थफ्ला थफ्लि सुनांसिगौ माखासे जि जोम एसे लेथेर फिथेर दंबावो आरोना बेखौ सोनोसै ओमफ्राय माखासेफ्रा आब'मोनहा फैथ'वाखै टाउनाव थांदों नै दरजायाव नबिन दैमारि नबिनानि माने सिगाङाव बिदिमोन आरोना ओमफ्राय नै दा बिदि खानाय लायो बियो बिदिखौ आखिनानै दोनबाय 2024आव 22आव बिदिमोन 2024आव बिदि जाबाय ओमफ्राय दा बाइकबो सालायबाय खानाय गोलाव लाबाय बिराद डेन्जार बानायखादोंहाय नै जों बिसानावनो फैदों आरोना बिसानि मामाय आमाय फट' साफाय दं अननो हाया मानो हाया अरे আমি হাতে দিতে লাগা দিলাম जोंहा थांनो नागिरबाय नै लोगोफोर कार्बि आंलंआव थांफिनसै गहपुरनिफ्राय थफ्ला थफ्लि सोजोबबाय अनसुलियाबो गाखोबाय नै गारियाव आरो जोंहा बैयाव सोजोबखाबाय थांसै एबार
नै बिबार माबा माबि लाबाय बेसान खाथियावनो नार्सारि दंमोन नालाय दहाय नायदोंमोन जोङो बेयाव मोजां नुनानै लाबाय आरो जों बेखौ नै बिसोर जादों आदा सानै Hani zapun sampai nih biar Jawab ini jawab ini. Baik, kamu nanti. थांनो ओंखारजोब्बाय नै जोंहा थांसै एबार Nanti kerja beri. Sanung muda. Kamu muda suhu mari muda. Nah muda kenapa? Modalnya bijan sabsin. थांसै जोंहा जानाव आलासि जाहैगोन जाहैया आदा Jahikan. थाबनो थांदो Jangan kampin kan deh. Kalmansi. Jone. खालमासि फै Kalmansi. Isa muda tak sih nih. Dah beli dua pun kembali apa yang? Dua ini semua lah kembali. Apa benda nggak? Kok. Ah, mana puli lagi? Aku ambil bahan tu. Dia begini sana deh. 상 जाबाय नोङो थादो आयै आफा थादो ओं जों दा थांबाय थानोसै आरोना लोगोफोर कार्बि आंलंआव होमबा दिनै भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जासिगोन लोगोफोर बाय बाय